दिनै 2026 मायथाइनि 28 मे दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों उदालगुरियाव गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। उदालगुरि पुलिस बिफाना गोबां बिबांनि भांजों लोगोसे गुबुन गुबुन अपारेशनाव सासे आइजोजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। पुलिसनि सुलुंनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बुधबारनि मोनायाव सासे आइजोखौ पुलिसआ 2 किल'ग्रामसो गान्जा बोखांनो हानायनि उनाव माइखि बाजारनिफ्राय हमनो हायो। गुबुन मोनसे अपारेशनाव पुलिस बिफाना रौता रेलवे स्टेशननि साखाथियाव सासे सन्देह गोनां ड्राग्स लांग्रा सुबुंखौ हमनो हादों आरो बे सुबुंनिफ्राय 46 किल'ग्रामसो गान्जा बोखांनो हादों होनना मिथिहोदों। BKWSCनि बेन्दोंआव थानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथाया थांनाय बोसोराव एन्ट्रेन्स आनजाद खुंनानै आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन बिफान एबा आयदायाव फोरोंथाय होनाय बायदिनो देग्लायबो खुंथाया फोरोंथाय होगोन होनना BKWSCनि CMनि OSD सुक्रेश्वर गयारी बिथाङा फोरमायथिदों। BKWSCनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय BKWSCनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन बर' बिजोंनि फरायसालिफोराव थांनानै खौरां लानाय नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ होनना फोरमायथिदों। दिनै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा उत्तराखन्डनि बारग' रायजो बेंगिरि लेफ्टेनेन्ट जेनेरेल गुरमित सिं बिथांमोना मोननै हादोरसानि मोजांनि थाखाय गुबुन गुबुन आयदानि सायाव दिनै गोनांथारै सावरायदों। आसामनि श्रीभूमि जिल्लायाव दिनै गोबाव समनिफ्रायनो नेवसिजानाय हादोरारि राजालामाखौ फाहामनो थाखाय ओनसोलनि लाइमोनफोरा रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ जमा खालामनायजों आलादा रोखोमनि सोमावसारनायखौ खालामदों। ओनसोलनि थागिरिफोरनि बायदिब्ला जिल्लानि गोबां लामाफोर हादोरारि राजालामानि बाहागोफोरखौ लाफानानै गोबाव समनिफ्रायनो गाज्रि थासारियाव दङ, जायजों दावबायारिफोरा जोबोद जेंनायाव गोग्लैदों आरो सानफ्रोमबोनि हान्था मेलायाव गोबां जेंना नुजाथिदों। डनाल्ड ट्राम्प मुंजों मिथिजानाय मासे गोमो गाबनि मैसोखौ बांलादेशआव ईदनि बलिनिफ्राय रैखा खालामनाय जाबाय। बिबानगिरिफोरा नांथाबनायनि उनाव आरो जुनारखौ हादोरारि आबहावा बागानाव लांनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प बिथांनि खानाइजों गोरोबनायनि थाखाय मुंदांखा जानाय बे मैसोआ सोरखारा नांथाबनायनि सिगां गिदिर हानजा आरो अनलाइनआव नोजोर बोनो हादोंमोन। कलकातायाव आर्जेन्टिनानि फुटबल लिजेन्ड लियनेल मेसिनि 70 फुट गोजौ मुसुखाखौ बोखारनो थाखाय थियारि खालामनाय जाबाय। ओनसोलनि थागिरिफोरनि अजदनि उनाव बिबानगिरिफोरा बेखौ रैखाथि गैयै मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे मुसुखाया बाराव बायनो नागिरदों, जायजों रायजो राजा बिफान PWDआ नायबिजिरनाय खालामदों। बिबानगिरिफोरा उनाव फोरमायदों मुसुखानि स्ट्राकचारआ गोख्रैथिया खहा जाबाय आरो बेखौ माब्लाबा जानो हागौ जाब्रबथायनिफ्राय बारग'नो थाखाय बोखारनांगौ होनना फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय दिसेम्बर दानाव मेसिनि गड टावारनि बाहागो महरै भारत दावबायनायनि सिगां फसंनाय बे मुसुखाया वर्ल्ड काप देरहानाय केप्टेनखौ 2022 मायथाइनि फिफा वर्ल्ड काप ट्रफिखौ दैखांनाय नुनो मोनदों। बेखौ फुटबल आइकननो मान होनायनि थाखाय अनसायगिरिफोरा बानायदोंमोन आरो 27 साननि गेजेराव आबुं खालामदोंमोन। मातारबारि बियाबनि भारतीय जनता पार्टी BJPनि MLA अभिषेक देव रायखौ हानजानि त्रिपुरा प्रदेश आफादनि हायुं महरै थिसनदों। दिनै BJP हादोरारि गाहाय नेहाथारि अरुण सिंहआ फोरमायदों दि दलनि हादोरारि हायुं नितिन नवीनआ देव रायखौ त्रिपुरा रायजोनि आफादगिरि महरै अलखदै थिसनदों होननानै। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुसलमानफोरा ईदआव मोसौ फोथैनायनिफ्राय गावारि थांखिजों जानगाराव थानो थि खालामनायनि थाखाय मुस्लिम हारिनि सुबुंफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरखौ साबायखर बावदों। बिथाङा फोरमायथिदों हिन्दु हारिनि सुबुंफोरा बांसिनै थाग्रा ओनसोलफोराव मोसौ फोथैनायखौ खालामनाय नङा होननानै खावलायदों। लोगोसे गिबि मन्थ्रि बिथाङा बेफोर ओनसोलाव बे खावलायनायखौ सिफायोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होनना सांग्रांथि होदों। मैया हराव सानजा गुवाहाटीनि गौरीपुराव हादोरारि राजालामायाव जानाय गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादों। बे जाथाया ट्राक आरो स्करपिय' गारिनि मोगा-मोगि सौग्रावनायनि उनाव जादों, जायजों गारियाव थानाय 3 सुबुंफोरा
जिउ खहा जानांदों। जिउ खहा जानाय साथाम सुबुंफोरा फारियै रनजित दे, करुणा बेसबरुवा आरो पार्थ प्रतिम बर्मन होननानै सिनायथिनाय जादों। पुलिस बिफाना जाब्रबथाय जानायनि उनावनो जाथायसालियाव सहैदों आरो सौग्रावनायनि गुदि जाहोनखौ मिथिनो नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दङ होनना फोरमायथिदों। भारत हादोरनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा दिनै सिक्किम पुलिसनो मानगोनां प्रेसिडेन्ट पुलिस कलारखौ गथायदों। अलंकारन पेरेडआ गेंटकनि प्लाजर स्टेडियामाव खुंफुंजादों। सिक्किमआ हादोरनि 15थि रायजो आरो सोनाब सानजानिफ्राय 3थि रायजो महरै बे बान्थाखौ मोननो हादों।